आसाम गौरब कल्पना बर'नि खौरां लानो फैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टीम। सासे अंगनबादि मावथि जानानै गथ' आरो बिमा जौगाखांनायनि गोबां हाबाफारि मावनानै दुलाराय आसाम नाङैनो मुंदांखा जानो हानाय कल्पना बर'नि अबथिरा रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टीमा दिनै बिथांनि न'आव दावबायहैनानै खौरां लाहैदों। थांनाय 10 जुलाइ फुंबिलिनि 4 बाजियाव जोंनि बर'नि आरो आसामनि गौरब आसाम गौरब बान्था मोननाय कल्पना बर' उदालगुरि जिल्ला रौता बालिसिया गामिनि बिथाङा अबथिरायै रुंसारि जायो। गानो रोङै बेमाराव गोलैनानै खोब खम समावनो बा जथेस्थ' जिखिनि बिथांनि एनार्जेटिक जे हाबा मावबाय थानाय समावनो बिथाङा अबथिरायै जिउ गोमायो आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिनाय लोगो लोगोनो जोङो गोथौयै दुखु फोरमायदों आरो दुखु फोरमायलाय जि जोंनिफ्राय होनो गोनां दङमोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे सानखालि जोंहा गुवाहाटियाव मिरु मावफुं जथुम दङमोन आरो गुबुन गुबुन हाबाफारिजों थानायलाय न'आव जोङो फैनो थाखाय खाबु मोनाखैमोन। दिनै जोङो मिरुनि आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला रौता दखरा एबसु जों जथायै बेयाव खौरां लाफैदों। बिथांनि फिसाय बिथांजों जों रायज्लायदों आरो न'खरनि जिखिनि दुखु दाहा बेयाव जों बाहागो लाफैबाय। मिजिंथियो कल्पना बर' बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थागोन आरो बिथाङा खम समनि गेजेराव जिखिनि हाबा मावनानै गालांबाय आरो बे हाबा मावनायनि थाखाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लानाय आरो बिथांमोनखौ मा गियान होनांगौ आखल दानायनिफ्राय लानानै फेदेरनायनिफ्राय लानानै गाव जि जायगायाव खामानि मावदोंमोन बे जायगानिया मोनसे आदर्शनि जायगा आरो बेखायनो आसाम सरकारा आसामनि गिबि खेबनि थाखाय आसाम गौरब आसाम बैभब आरो आसाम सौरभ बे बान्था फोसावनाय समाव कल्पना बर' बिथांखौ आसाम गौरब बान्थाजों मान बावदों आरो दिनै बिथांनि रुंसारि जानाय समावबो आसाम सरकारा स्टेट अनार होनानै गार्ड अफ अनार होदों। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया नाथाय बिथाङा जि मोनसे आदर्श दिन्थिनानै गालांबाय आरो बर' माहारिनि गेजेराव बिथांनि हाबा मावनायनि थाखाय जे आसाम गौरब मोननो हाबाय बे जोंनि थाखाय अराय गोसोखांथावना जानानै थागोन। न'खरनि जिखिनि नेमखान्थि दङ न'खरा बेखौ मावफुंगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे न'खरजों बिथांनि न'खरनि सानै फिसाज्ला दङ बिथांमोननि फिउचारा जाहाथे मोजां जायो जों बेखौ अराय मिजिं थिबाय। उननि समाव जिखिनि जोंनिफ्राय मदद होलांनांगौ जोङो जेब्लाबो बेखौ नाजागोन। दिनै बे समाव फैनानै गासै जि थासारिजों भुगिनांनाय बेखौ जों मोजाङै खोनासंदों मिथिदों आरो खोब दुखुनांथाव खासि बिसि थासारि थांनायनि उनाव बिथाङा जोबथाहांबोदों बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां। आं मिजिंथियो जे बर' हारियाव जों जाहाथे बयबो सांग्राङै गोग्गो देहा लानानै जों थांना थानो हायो आरो माहारिनि आरो समाजनि हाबा मावनायाव जोङो बयबो मुखुबै थानो हायो बेखिनिखौनो आं मिजिंथिबाय। गोजोन्थों। आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनाय सासे गागि लिरगिरि सासे मोजां फोरोंगिरि आरो सासे मोजां समाज सिबियारि हिरेन्य पाटवारी रुंसारि जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि माखासे दैदेनगिरि हान्जाया दिनै बिथांनि न'आव खौरां लानो दावबायफैदों। गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि अनलायनायखौ हास्थायग्रा हिरेन्य पाटवारीनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बे खेथिनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म आफादनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर होदों मानोना दिनै बिथांमोननि दैदेननायाव 500सो सुबुं
गलन्दिनि जि माथावरि बायनाय बेखौ थेनो थाखाय खामानियाव फैदों दुखु खस्थ' जाफैदों दाख्लै सानथामसो बिबिसिनि दैदेननायाव थेबाय आरो गोबां खामानि बाखि दंबावोमोन दा बेखिनिखौ थेनो थाखायनो ब्रह्म समाजनिफ्रायबो बिबान लादों आरो बे बिबान मथैनो दिनै बिथांमोना दिनै ओंखारफैदों हयथ' दिनै थेजोबनो हायाबो जानांगौ बिथांमोना हयथ' गाबोन बा समफोर बिदि मावबावगोन जिहेथु जोंहा बे दैबाना जानायनि जुनै गोबां खथि जाबाय दांदुपुर खान्थालगुरि नलबारि बेखिनि गामि ओनसोलफ्राव आबाद मावग्रा दुब्लिफ्रा गासिबो बाला फबजोंनो आबाद मावनो हानाय अबस्था गैला बिनि अनगायैबो गोबां बे नलबारि आरो खान्थालगुरियाव दै लोमनायनि थाखाय न'आव थानो हायि बिदि जाना दंमोन दा साननैसो एसे खमायनायखाय थाहैथ'दोंबाबो मा समाव जागोन खुनु ग्यारेन्टि गैया बेनिखायनो बेखौ थेथेनानै अन्तत अखा हाफिनोब्लाबो मानसिफोरा न'आव थानो हानायनि बेबस्था जाहाथे मोनो बेखौ हास्थायनानै दिनै गोबां गामिनि रायजोफ्रा जिखिनि ओनसोलाव दै लोमाखै बिथांमोनहाबो मानबतानि खाथिराव बे ओनसोलखौ थेथेनानै जायफ्रा दुखु खस्थ' मोनजों एफेक्टेड जादों बिथांमोनखौ रैखा होनो थाखाय बिथांमोनखौ अन्तत बे दुखु खस्थ'निफ्राय रेहाय होनो थाखाय नोजोर लाखिनो खामानि मावफैदों बेनिखायनो बिथांमोन साफ्रोमखौ साबायखर होदों जों आसा खालामदों फैगौ समफ्राव जों बेबायदिनो ज' जाजाय जोंनि खैफोदनि गाव हेफाजाब खालामलायनानै जोंनि समाजखौ जोंनि ओनसोलखौ जौगानो थाखाय खामानि मावलांगोन बेनि थाखायनो खावलायदों पार्मानेन्ट सलुसननि थाखाय माबायदि सरकार इतिमধ্যে बे गलन्दियाव जि केटा माथावरि बायदों बेनि अनगायैबो गोबां लामा सामा बायस'नाय बान्दो बायनाय दलं बायनाय बे बानानि गेजेराव बेफोरनि गासैबो लिस्ट दिनै सरकारनि आखायाव समजायना होजोबनाय जाबाय आरो गाबोन डिसि अफिसाव बे गासैबोनि डाटाखौ ज' खालामगोन आरो बेवहाय माबाफोर थालांदोंबा बेखौ सोसननायनि बेबस्थाखिनिखौ बिथांमोना होगोन आरो बे गासैबो डाटाफोरखौ स्टेट गभर्नमेन्ट होगोन स्टेट गभर्नमेन्टआ जेसेबां हायो SDRF स्किमनि आन्दाराव बेफोरखौ मावफुंनायनि मोनसे थांखि लादों जों आसा खालामदों जे सरकारा बेखिनि ओनसोलाव जेसेबां खहा जाबाय दैबानानि थाखाय बे गासैबो खहाफोरखौ सुफुंनानै रायजोफोरनि सुबिदानि थाखाय जेसेबां खामानि मावगोन खारन जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा खोथा होदों जे एबार दैबाना जेसेबां खथि जादों बे गासैखौ जेसेबां हायो मावफुंजोबगोन आरो जाहाथे नेक्स्ट बोसोर दैबाना जायोबाबो सुबुंफ्रा जाहाथे दुखु खस्थ' मोननाङा बेनि बेबस्थाखौ खालामगोन होननानै बिथाङा खोथा होदों बेखौ जों आसा खालामदों जे बिथाङा जिबायदि खोथा होदों बे खोथा मथे खामानि मावगोन आरो जोंबो जायगानि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोंनि सरकारखौ आरो गिबि मन्थ्रि बिथांखौ जों जोंनि बे ओनसोलनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जों खावलायगोन आरो बिथाङा जिहेतु गोबां जायगानि जेंनाफोरखौ माबानो थाखाय डाइरेक्ट डिसिफोरखौनो बाहायदों आरो डिसिफोरनिफ्राय गासैनो रिपर्टफोरखौ लादों आरो रिपर्टफ्रा डिसिनि गेजेरजों थानाय जि रिपर्ट बे मालाबाबो नंखाय जाया आरो बेखौ बे रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै बिथाङा एक्सनखौ लागोन नाथाय दिनैसिमबो जिबायदि सरकारा खामानि मावनांगौ बेबायदि नुवाखै धोरोम संगठनफोर रायजोफोरा बांसिन मावनायखौ नुदों ना दा दैज्लां बोथोराव पार्मानेन्ट सलिउसन थाखाय खामानि मावनाय किसु असुबिदा दं खारन दा जों डाटाखौ हरदोंसो हय बिनि सायाव माबा जागोन बागोन सार्भे जागोन एस्टिमेट जागोन बिनि उनावसो टेन्डार हारि जागोन बे खामानिया स्टार्ट जागोन हयथ' सेप्तेम्बर बा अक्ट'बरसिमनिफ्राय स्टार्ट जागोन खारन बे दैज्लां समाव खामानि मावनोबो असुबिदा बेनिखायनो सरकारा माब्लाबाबो दैज्लां समाव बेबायदि एक्सन माबाया जास्ट टेम्परारि मेजारनि थाखाय दिनै पाब्लिकआ ओंखारदों खिन्थु पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय पार्मानेन्ट माबानि थाखाय सरकारा आखायाव लागोन आरो बेखौ जास्ट दैज्लां जोबखांनायनिफ्राय स्टार्ट खालामनायनि माबाखौ जों मोनदों मानोना फैगौ सेप्तेम्बराव जा एसेम्ब्लि जागोन आरो बे एसेम्ब्लियावबाबो थाबैनो एक्सन लानांगौ होनना जोंनिफ्राय बिथांखौ नारसिननाय जागोन नैबे माथावरि बायनायनि जाहोनाव गोबां माने आबाद थिलि हा सोरनिबा न'खरा एसे उसुबिदा माने नस्थ' जाबाय बिथांमोननि थाखाय मा राहा खालामो ओरैनो इतिमধ্যে जायफ्रा न'स' लोमजानाय न'आव थानो हायो जाहाथे बिथांमोननि थाखायथ' न'खरसेयाव 90 लाख करि माबा 90,000 करि बिदि क्षतिपुरन होदों आरो जायफ्रा आबाद मावनो हालिया बिथांमोननि थाखाय दा बेखौ जोंनि बर'फ्राथ' बा जोंनि ओनसोलाव फ्रायानो माइनि आबाद मावोमोन खिन्थु दा माइ गायथ'नाय बेबायदि नंला बेनिखायनो बिकल्प माबाफोर खेथि खालामनो हायो नामा बेखौ सिन्था सरसा खालामनाय जोंनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय बिकल्प खेथि खालामहोनायनि बेबस्थाखौ सिन्था खालामदों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव जायफ्रा हा बाला होजाबाय बिथांमोनखौ लोगो हमनानै मा खेथि खालामबा मोजां जायो बेखौ थाबैनो देहा परामर्श होगोन होननानै बेखौ जोंनि काउन्सिल सरकारा डिसिसन लादों थेंक इउ